खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारिया दिनैनि गाहाय रादाबाव दं सुबाइजार ब्लक कमिटिनि सुबुं गौमा मेल हिमन्त बिश्व शर्मानि बुंथि बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया बुंनाया राजखान्थिनि अनगा जेबो नङा बिटिसि बिसायख'थिया डिसेम्बराव खुंजागोन बुंदों हिमन्त बिश्व शर्मा बाक्सा जिल्लानि आंगाल धौबायाव गिख्रंथाव अर खामदों दानिया आबुं रादाब सुबाइजार ब्लक कमिटि बिपिएफनि दैदेननायाव दिनै सुबाइजार बाथाबारि गेलेग्रा फोथाराव फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनांगौनि आरो गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै मोनसे सुबुं गौमा मेल खुंफुङो बे सुबुं गौमा मेलाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफैयो मख'नो गोनांदि बे सुबुं गौमा मेलाव गाहाय आलासि महरै बर' सिनेमानि फावखुंगुर आरो देंखोगिरिफोरा बाहागो लाफैदों बिथांमोना जादों फैलाव बसुमतारी प्रबिन गयारी लैथोमा बसुमतारी दाब्ला बर' जनक बर' लोगोसे प्रबिन ब्रह्ममोना बाहागो लाफैयो मख'नो गोनांदि बे सुबुं गौमा मेलाव माननि आलासि महरै एक्स एनडेबिआर डि हारिमु इउथ बिपिएफनि नेहाथारि प्रहलाद बसुमतारी पिडिएमबिनि आफादगिरि जेब्राराम मोसाहारि सेन्ट्रेल इउथ बिपिएफनि लेङाइ आफादगिरि अमिय बसुमतारी बिजनी इउथ बिपिएफनि गाहाय नेहाथारि सुभाष बर' लोगोसे गोबांसा दैदेनगिरिफोरा बे सुबुं गौमा मेलाव बाहागो लाफैयो बे सुबुं गौमा मेलाव 17 नं सुबाइजार बियाबनि बिजाथि प्रभात बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव एरै बुंदों दिनैनि बे मेलनि दारै जों बेखौनो मेसेज हरनो लुबैयो रायजो राजाफोरनिसिम निस्सय जोङो सुबाइजार समष्टि हिसाबै बिपिएफ दोलोनिफ्राय निस्सय देरहानाया रोखा होननानै जोङो दिनैनि दिनाव जों बुंनो हायो कारन जोङो मोनफ्रोमबो ओनसोलनिफ्राय बे रोखोम जोङो गुरुत्वखौ मोनबोदों गुबुन गुबुन हारि माहारिफ्राबो जोंखौ मदद होदों होबोबाय थादों दासिमबो होगासिनो दं निस्सय जोङो फैगौ जेनोखि जानो गोनां बिसायख'थि बेयाव जोङो 30थासो सिट लानानै जोंनि सार हाग्रामा सारनि दैदेननायाव सरकार दागोना रोखा नुजाथिबाय जोङो निस्सय आसा थिदों फैगौ जानो गोनां जेनोखि बिसायख'थि बे बिसायख'थिया हयथ' डिसेम्बर मासावनो जागोन आरो जायोब्ला निस्सय जोङो बेखौ वेलकाम खालामगोन निस्सय जोङो सिगांनिफ्रायनो माखासे डेम'क्रेटिक आन्दलनबो खालामबोदों कारन इलेक्सनखौ थाबैनो जानांगौ होननानै जोङो बिपिएफ दोलोनिफ्राय माखासे सिभिल ससाइटिफ्राबो बिपिएफ दोलोखौ मदद होदों बिटिसि बिसायख'थि जानांगौनि बेलायाव निस्सय डिसेम्बर मासाव बिसायख'थिया जागोन होननानै जों आसा थिनो हायो बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया आरो बर'फोरनि थाखाय गनायथाव नङा होननानै बुंनाया खालि राजखान्थि मुलाम्फानि थाखायल' बुंनाय बे बाथ्राखौ बुंदों आसामनि राङारि सावस्रि सोलोंथाइ आरो पिडब्लिउ बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बबेखानि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव बर' अनाबर' सानलायनाया आरो एना एनिया थुंगेगोन होननानैबो दाबि खालामदों आसामनि गोहोगोरा मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ लाफानानै बर' हारिनिनो माखासे आफादफोरजों लोगोसे माखासे अनाबर' आफादफोरा बिटिआर गोरोबथाया गनायजाथावना नङा होननानै दाबि दैखांदों आरो सोमावसारगासिनो दं नाथाय बे समावनो बिटिआर गोरोबथाखौ गावबा गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखायल' हेंथा खालामदों आरो जेबो गैया बुंदों होननानै मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों आरो बिटिआरनि हेंथा खालामग्राफोरखौ सोंखारिदों मख'नो गोनांदि क'क्राझाराव साननैनि हाबाफारिजों खुंनाय आसाम रायजोआरि बिजेपिनि जनजाति मर्चानि हाबाफारियाव मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मंगलबार खालि बाहागो लाफैयो दोलोनि बे हाबाफारियाव बाहागो लानो क'क्राझाराव फैनाय हिमन्त बिश्व शर्माखौ बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोर दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा क'क्राझाराव सार्किट हाउसआव बरायो बिटिसि बिसायख'थिया फैगौ डिसेम्बर दानाव खुंजागोन आथिखालाव गिख्रंथाव कर'ना भाइरासनि अलखद थासारिनि थाखाय बिटिसि बिसायख'थिखौ थि समाव खुंनायनि खाबु जायाखै बे बाथ्राखौ बुंदों क'क्राझार दावबायफैनाय आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सावस्रि मन्थ्रिया बुंदों दि बिटिसि बिसायख'थिखौ फावसायनायाव जेबो रोखोमनि राजखान्थियारि बिथांखि गैया नाथाय कर'ना भाइरासनि थासारियाव सरासनस्रा रायजोफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानैसो बिटिसि बिसायख'थिखौ फावसायनाय जादों
बबेखानि फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव BJPआ हारसिङैनो बाहागो लागोन आरो कार्बि आंलं, डिमा हासाव बादिनो BTCआवबो BJPनि दैदेननायावनो सोरखार जागोन होननानै दाबि खालामदों मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया। हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों दि BJPआ 5 बोसोरनि थाखाय BPFजों खौसे जादोंमोन, नाथाय उननि 5 बोसोराव BPFजों खौसे थागोन ना थाया समखौ नायनानैसो बिथांखि लानाय जागोन। ओरैहाय बे समाव आसामनि माखासे खौरां बिजों आरो ससियेल मिडियायाव गोसारगासिनो थानाय बादि BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा BJPआव हाबगोन ना हाबा बेनि बागै मिथिया। नाथाय BPFनि माखासे दैदेनगिरिफोरजों लोगोसे BJPआ सोमोन्दो दंलायो होननानै हिमन्तआ बुंदों। बबेखानि जायफोर BPFनि दैदेनगिरिफोरा BJPआव हाबहैनो गोसो बिसोर गावबा गावनि बिथांखिखौ गावनो फोसावोब्ला साबसिन जागोन होननानै बुंदों हिमन्त बिश्व शर्माया। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गंगार धबायाव थांनाय हराव गिख्रंथाव अर खामदों। बे जाथायाव करुणा बैश्य मुंनि सासे सुबुंनि गंसे गेलामाल दखाना खामनानै सेवहांगार जायो। जाथायनि बागै सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हराव करुणा बैश्यआ गावनि गेलामाल दखानखौ बन्द खालामनानै हराव उन्दुना थानाय समाव हरनि 12 रिंगायाव दखानाव अर नांनाय जाथायनि बागै खौरां मोनो। नाथाय गामिनि रायजोफोरा थुबुर जानायनि सिगांनो गिख्रंथाव खामनाया करुणा बैश्यनि गेलामाल दखानखौ सेवहांगार खालामो आरो बे जाथायाव 8 लाखसो रांनि खहा जायो। बबेखानि करुणा बैश्यनि गेलामाल दखानजों लोगोसे साखाथियावनो थानाय गुबुन गंनै दखानाबो खहा जायो। नाथाय बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया माबोरै जाखो बेनि बागै दासिमबो जेबो गुमुर मोननाय जायाखै। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां हरनायनि उनावबो अर खोमोरग्रा बिफाननि गंसेबो गारिया जाथायसालियाव नुजाथिफैयैनि थाखायनो बे जाथाया गिख्रंथावसिन जादों आरो दखाननि मोनसेबो मुवा बेसादफोरखौ सेवहांगार जानायनिफ्राय रैखा खालामनो हायाखै होननानै गामिनि रायजो राजाफोरा अजद होदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बृहस्पतिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बृहस्पतिबार 15 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, सान्दुं दुंनाय आरो अखा हानायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खिन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 35 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं, लोगोसे बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।